दे गासैबो जालायदो होमबा ना जालै जा गुसिंग्रा मोदला मोननायावनो गोसो बादि जाखा अब्रा जागोन एखेबारे पेटा पुट गोजो गोजो नारसो नारसो जाखा आसोलसो गुसिंग्रायाबो मालायनि मोनजाबा दाउखा उदैसो उदै जिलां नागिरबाबो थुसुबाय थागोन माथो बेलाय कुकुर नों बादि नङा आङो मालायनि मोनजाबा आसि सोलासिब जाग्रा गोरनासि जाबाबो थैयि मा रकम मानसिफोरलाय बाङाय केरे केरे जानो नामा जानाय लोंनायावबो मारै बिसि आला खालामो तात बिगुर साला मोदोम मा होनदों नों आंखो बिसि जाता पेटा गोता बुंनाङा किला गुन्दिदो जानो सगायना हरगोन मिथिखा आंलाय मा होनदोंखाय बै बिगुर मोदोमखौ जानो हायाबा आंनो हर होनदों ओइ सावसोब खोन्दा हारा हाराखौ गारना हरलै बिनि थोरसियाव हाब बाबुमोनालाय सानथामसो उखै हाबनानै मोनजानाय बायदि खालामथारबाय माथो ओइ आदैयाबो आदै बिना जानाय जासिना होनाय आरो खावना जानायनि मजाया बेलेग बेलेग जायो आदै दे ओरैनो जानो होदों बेखायनो सिरि सिरि जा जागोनब्रा जागोन हा जानाय लोंनायाव एसे खेल धेमालि खालामाबालाय बुथब थानानै सिन्था थानानै मा रखम ओंखाम खुहाबनो बेलाय हायोब्ला बेदर खुबैलायनासो जानांगौ ने बिसोर सानै गथ'खौ दहायनिफ्राय नायगासिनो नायथारदों जानो जोंखौ सारा माथो बेदर खुरैयावसो नाहरगासिनो खम बारा होदों होननानै ओइ जानाय लोंनायाव एसे सान्ति जानांगौलै भाइमोन सिरि सिरि ओइ लेवरा जोंखौलाय जानो लिंदोंना रायनो लिंदोंब्रा इसे माबा खालामनायखौनो दाय जानाय बुंलायनाय एसे लाजिनाय होनो थानांगौ मानसिनाव मिथिबाय जोंथ' नि लाजिखा लाजिखाया मालायनाव गुरग्लुंलाबायनानै उदै सुफुंग्रा खालि जों ना नाथाय नोंसो पुलिस जानानै मालायनाव ओंखाम जालांलायनाय सोर फाग्लाखौ नुनायलै आंसो लाजिनाय मोनबायलै बिसोर गथ'फोरखौ हालालां निमाहा होदों आंखौ नोंथांमोन आं आरो बेयाव गैला बेफोरबादि बुंजानानै आं आरो जानो गोसो गैला बिराद अपमान नुबाय आं जाला गोरनासि जाखाबाय हाब सारनालाय जायालासिनो गोरनासि जाथारबाय जानो नोंसोरनि बुंनायानो गोरनासि हाबखाबाय आङो मिथिबाय साराबो लाजिलायो माथो डाइरेक्ट खुला खुलि फैसा बिदोबा लाजियालै नोंना खिन्थु सिमा बारद्रायबाय दे बुंनाया नोङो बारदो जानो सिमा बारोब्ला मा मोनो मिथिगौ नोङो बान्था मोनो बान्था बान्था मोनोब्लाथ' सिमा बारबाय थानांगोनलै आंहा नै लादो बान्थाया आइदै बाला जेलाव सोहैनानै आलाय बाग्राय बोहैगोन गथ'फोर जाना लाजोब नोंसोरनो खियाखै साला आं फैबाय माबादि मानसिफोरनो सनमान होननाय बुस्थु गैया साला आंखौ जानोसो फैनाय बायदि मोनदों सालाफ्रा आमेरिकानि सिख्ला कानेक्सन खालामना होगोन होननायाबो गैया आसोलनाव बेलेग निसा गैयाबाबो सिख्ला आरो फैसानि निसा दंमोन जाद्रायालै नोंसोर बाबुमोनाबो डाइरेक्ट जावथारो नालायब्रा पुलिसबाबो बारा खाथि खालामना रखरा जावनो गोनांबा जावखायो जेल सिङाव थानो मोनबा दालि ओंख्रि मोनजानानै फुंना फैगोनसो ना मोदला जाद्रायालै नोंनाबो गुसिंग्रा बे मोदलाखौनो मार्दार खालामनानै जेलाव थांनाय नाय नोङो अब्ला बुजिगोन नोङो साला रांख्रबजोबनानै दारि खानाय लावजोबनानै सिनायलाय जाबासो थर मोनगोन फुंना फैनायखौसो नांजादो बेसोरा पुलिसा जानो बयाखै आखाथा लांबायलै बेथो थास' बिबाजों ना गोरानखौ खालामबायथ' आरो मानो बे नोंसोरबो बाङाय खोथाखौनो बिसि आला खालामो ओरै खालामनो मोना नङा मानसिखौ बिसोरनो What's happening? Echo ni biasa. Echo no biasa. Then what? Policeman run away. Policeman tu kiba this curry tu don't like bole. What? Curry? Curry. Mane engkri tu he don't like bole. Policeman tu. What? Sorry, policeman too. So he go and gun and leave and escape from this place. Ama bokilang dan nangsa miti gara. Sadebra, puji bantu jabai jaksya. Mare le pura tense kena marina de doko pua go and gun mare le lang na dui bure le. Ay jamba pura grammar te kilibrang na. Okay. Zakau zula bayde barara le betanang la. Okay, let's start. Let's eat. Don't biri talk. Okay. Biasa? Maba padarin lo. Dede, kau. Eat. Dede. Biar ni. Okay. Aura aku benai lah deh. Sehor gerene sin le. Ketau na, medlak, ngria. Ang bejang sile. Roh, tak sebus tuan negeri, tak semunideng.
दे जादोलाय गासैबो जानायाथ' जायो र' जासे जानानै मन'नानै सिङावबा मा जाहैयो मिथिथारनो लुबैलां रखरा दै जाम्बा नों बेफोरखौ सिन्था खालामबाय थाना मालाय साइन्टिस्टफोरासो बेफोरखौ माथा मारिबाय थायो नोंहा हिनजावनि उदैखौ माबोरै सुफुंनो हागोन बेखौ सिन्था खालाम नङाब्रा जाम्बा मिथिनो लुबैयोना एथ' मोजां बुस्थु जानाया बोरै खि जाहैयो बोरै मा जाहैयो एसे मिथिनो लुबैयोब्रा ओइ जाफुनायफोराव गोदाव सोराव लेथ्रा बुंबाय थाना दै जाम्बा सामथाय नोंनावबो खि दंब्रा आंनावबो खि दं बेखौनो मुगैबाय साला जाफुनाय लोंफुनायफोराव गोदाव सोराव माबोरै दोगोन जालाबायनानै गुन्दै जानानै खि जाहैलाबाय बेखौसो मिथिनो लुबैदां नायनो लुबैदोंमोन इन्जिनखौ उदै सिङाव नोंनि उदैखौ हाफुना लानानै नायबानो जाबायब्रा थागोन बेयाव सरकाराबो सरकार दे आरो जात इन्जिन बानायो जासे जानानै खि जाहैलाबायनाय नोमाया खोथानाय सरकारा बानायो बेखौ माथो होनबा Hey, what the hell is this curry? What happened? Białsa? It's burning. Something eating my throat. What you talking, brah, father-in-law? I don't understand. Eating my throat. What the hell is this curry? माबा बुंखो माबा माखो मोजांबो बुजिलाय लाना रखरा माबा इथिं मासिंसो होनलायलांबाय. What the hell is this curry? No chance. Father, we just supposed to marry crazy. Oh, curry. This is curry taso flower. Kiba, मान गो बेखो. Taso ka taro bono arambo no Englishआव. मानथो थाब खोथावरा दय बेनो. बद्रि थाबाय थागोन बेयाव. होमबालाय थास' बिबारखौ तारो फ्लावर जागोन आरो इंलिशआव. What? Taro flower. थास'खौ आराम बोनोबालाय बुहुद आराम फ्लावर कारिबो होनजागोन माथो होनबालाय जोङो कलकेसियाबो बुङोमोन आरो एइ नुवाखै इंलिशआव बेबायदि मोनसे बेसादखौनो मोननै मोनथाम गाबज्रिनायखायनो माबा कनफास माबा आरि जालायलाङो जट पट गोनो गोथो साला Oh my god it's really itching me too What? Yes. Mother-in-law? What type of this curry? Hey, my daughter, get me another curry if you have. No sorry dad Sit down. बुस्थुआनोथ' मा जामारदों जानोबो बियाया सुखुथाराखै खोमा ओंख्रिखौ मा नांगोन दो बिमा माबाहाय मानदोंनो गोदनायाव थास' बिबार ओंख्रिया औलै एसे मानदों आंलाय माथो बारा माननाय मोनाखैलाय आंखौबो गोरनायाव अरगासिनो खुज्रावगासिनो आङो हामा मोनगोन होननासो जेबो बुङाखै मानदोंथ' आंबो बिहामजोखौ गाज्रि मोनगोन होननासो सिरि जागासिनो माननाय मोनदों आंबो आइदे जानानै गोदनाया अयथासार मानजोबथारबाय सथि बिमा गुलि जाथारला वाका दासो मानना दो बा मादे मानना दा दातो आं आरो मानगोनखौनो सानाखैमोन सुवाखायथि हिनजाव फार्स्ट आलासि फैजेननायावनो बिदि जाहोबाय नोङो आइदै जाला गोदनाया मानजुबाय जालालै ओइ बहा थांनो सुख्रि अयथासार मानमारदोथ' फागो ओइ रब्रा थांनाङा Why did I run away? मा रकम संना गोलै बेतो बयाखै गामके जानानै माननादो तुइ बोरैनो आइखौ संनो होबानो जायोना सोरबा रोङा गारा दांब्रब संब्रब बेयाव बे फाग्ला मैथाबो जेबो गोखैबो होआखै बहा माना जागोन जालालै अयथासार मानखादो बाला अले बयाखै मानखादो जालालै आंनाबो गोदनाया मानगिजोबथारबाय फाग्ला बिदिबो ओंख्रि संनालै आयौ जि मानखादोलै बयाखै कंगे जादोंमोन आङो मेथाइगोना मा रकमनि आमेरिकानि सिख्ला बिहामजोलैयो एख' संनो खावनो रोङा आसोलफोर दैयावनो गोरमासे गोजोबना थानोसै नामा मानगानायनि पाग्ला जादो दैयाव थाबा बांसिनसो मानो मेथाइगोना दा माथो खालामनो होनबालाय जाला मानजोबथारबाय एकदम गोदनाया जाला खुज्राबो बाग्रोमोनलांथ' गोखै गोफाफोर जानाबासो दानगारगोन नामाब्रा मानगानायालाय ओइ जाम्बा जालि संख्रि आधा केजिसो जाना हो पाग्ला जादो सोरबा संख्रि आधा केजि जानो हायो नामा बोरै बुंथारोलै दानगारनोलै जाम्बा जालालै मोदला मानजोबथारबाय बानलु फाग्लाफोरसो अग्लिला हरनो गोसो जाबाय आङो औलै दे ओइ दे बालाजोंनो सालायखौ हुख'लाबायनोसै फाग्ला बालाजों सालायखौ हुख'बानो खारगोन जानो गोरनायावसो मानदोंना बुस्थुआ दे होमबालाय खुगासिना हो हुख' हरलाबायनाङो बालाजों दे होमबालाय मा खालामदोलै जाथारला दे नोनो जा बालाखौनो हुख'लाबायना आङो मन'लां आसोल मन'लां होमबासो मानगागोन खर'सालावबो गारामानि थुहरलाबायदों बैजात नोंखौ मा जोंगिजोबोला गिबावले फागो खर'साला दै गारजानाय
गुसेंग्रा साला बिमा गाय बुरिनि फिसा